दिनै रेप सं रोजाबगोन। दानि जुगाव गोसो थोनाय मोजां मोननाय हाबा जानाय गोदो जों उन्दै समाव लामा दथायाव हाद्रि बालाजों ओंखाम संना गेलेनाय फिथा संना गेलेनाय बेफोरबायदिसो जालांजोब्बाय। यो सेंग्राफोर गोसो थोनो मोजां मोननो रोंदोंबा बावगारनोबो हानांगोन। यो सेंग्राफोर दानि जुगाव सिख्लाफोरखौ ओरैनो मोननो लुबैनांला। दानि जुगाव सिख्लाफोरखौ ओरैनो मोननो लुबैनांला। यो दानि जुगाव फैसा खामाय फराय मोजां खामानि माव बिजनेस माव बेनि उनावसो सिख्ला गोसो थोनो नाजा। यो दानि जुगाव सिख्लाफोराबो गावबा गाव खामानि मावनानै गावबा गावनि आथिङाव गसंनानै गिदिर फरायनानै बिजनेस मावनानै साख्रि मावनानै गावबा गावनि न'खरखौ दाग्रा जालांजोब्बाय। सेंग्राफोर सिख्लाफोरखौ नांगौब्ला फैसा आरजिनानै ला, नङाब्ला सिख्लाखौ गोसो थोनानै हाबा खालामखांनायनि उनाव न'आव दोननानै गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनांगोन। यो फैसा खामायनानै लायाब्ला सिख्लाफोरखौ उनाव गारजागोन। गोदोनि दिन गैला। गोदो जों कलेज फरायनाय समाव मबाइल गिदिर गैयामोन। फेसबुक, इन्स्टा, रिल्स, टिकटक मोसाग्लांनाय बायदिसिना सिख्लाफोरनि जों नुवामोन। नाथाय दानि उन्दै फंबायमोना फेसबुक, इन्स्टा, रिल्स गुबुन सिख्लाफोरनि मोसाग्लांनायखौ नायनानैनो दिन हगार हरसै। फंबायमोन मोजां मोननो रोंदोंब्ला गोसो थोनो रोंदोंब्ला गावनोबो नाजा। सेंग्राफोर गोसो थोनो रोंदोंब्ला मोजां मोननो रोंदोंब्ला गावगारनोबो नाजा।